हेल' लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गोदान भिडिअ फिन खेबसे बरायहरनाय थाबावलायबाय लोगोफोर आसा खालामो नोंथांमोना दिनैबो आंनि भिडिअखौ नायजोबलांगोन आरो लोगोसे आसा खालामबावो आंनि भिडिअआव सोरबा गोदान नायदोंबा अन्नानै प्लिज साबस्क्राइब खालाम शेयार खालाम कमेन्ट खालाम अन्नानै लोगोफोर आरो लोगोसे आङो दिनै मा देखायनो हायो आंनि भिडिअनि गेजेरजों दिनैहाय नोंथांमोनहा अन्नानै जोबजासिम नायबानो जाबाय बिदिब्ला आङो भिडिअखौ आवगायलांसै नोंथांमोनहाबो आंजों लोगोसे भिडिअआव थफादो बिदिब्ला थदो सनाफोर नै लोगोफोर मादैया जानाय सुरु जालायबाय नै सामब्राम बानलु गोरान बाथोन सिफ्लेनोसै जोगोनार बाथोन लेबु लाबाय नै मादैना दिनै जालायबायलै आंना बिजामादैया गाबफैलायबाय आं ओंखाम जानायाव अमा खोमा लोगोफोर अमा खोमा जानो नागिरदों आं दिनै सोर सोर जानाय मोजां मोनो बिदिब्ला दिनै आंनि जानायनि भिडिअखौ नायदोलाय नै बाथोन सिफ्लेनोसै सनाफोर ओमफ्राय दालिखौ खिथामबावदों मादैया गोथाव गोथावबो जाथारहाय जायो कितना हो गया सुरु खालामसै आंनाथ' आखला गाज्रिखा गोथावखौ जाग्रोग्रा ओंखाम जाबा जानो हानाय नङा बेखौ आगोल जानांगौ गरमथार दिनै सान्दुं दुंदों कुकाराव होनाय लोगोफोर जि गोथाव जोगोनार बाथोनाबोथ' आंनि फेभारिटखा हाबानि बायदि मोनजालायथारदों जोगोनार बाथोना आं हाबायाव जोगोनार बाथोन मोनबा जि गोथाव मोनो जोगोनार बाथोन होबा हाबा दाना मालाय दाना होला माबा मोदोम सायोनो माबा सायोनो सोरबा जायानो मोदोम सालाबायनोसै जोगोनारालाय जालायलाया मालाय जि बासियो मानसिफ्रा होला दाना फ्राय हाबाफ्राव बैसोरनि हाबायाव जोगोनार बाथोन दालि जहल लेबु होनबाथाय बाथोरा गोथाव जागोन
बे जोगोनारा बिराद गोदै अमा बेदर ओरैनो मोदोमफ्रा आंगायनाय मोनो खिन्थु खोमाफोरा आंगाया मेजेम खम जानोसै ने गिलास लानो बावोलै अखा हाबाय थाबायना दिनै सान्दुं दुंबा सैज' हाया गरम खोमानिफ्राय माबाया हारा गोरलैया ख्रेम ख्रेम गोथाव मोनजाथारो बे ख्रेम ख्रेमा जा गोथाव मोनजायो आं खोमानि बे ख्रेम ख्रेम होननायखौ बिदिब्ला लोगोफोर आंनि जानायनि भिडिअ बेयावनो जोबथ'लायबाय गय जानोसैलाय ओंखाम जाखांनायनि जाखांनानै टाउनाव थांसै साख्रियाव लोगोफोर खूब मोजां साख्रि आं हारसिंनि साख्रि सरकारनि साख्रिबाथ' बेबायदि जाखांनां गय जालायनो खावलायनो टाइम मोनगौमोन बेस्राफोर बेसेबां होसो जानानै थांनांगौ खारबोलांनांगौ आंना मोजां बोरैबा जायोबा बिजनेसा दा आं गोसो बायदिहै ओंखाम जानानै दसे रेस्ट लानानै थांसै होनबाबो हायो बेस्रा आंना बोराया खालामग्रोनांलायबाय सान्दुं दुंदोंना दसे एसे जि जोम सुबाय माबाय लेट जाबाय संबाय खावबाय जाबाय बोराया मालाय खारग'लांनांलायबाय बेहालाय नों दस्रानि सिगांबो थांखानांखागौ आंनानो मोजांहाय ना लोगोफोर साख्रि मावनाङा दे बिजनेससो मावनांगौ मानसिफ्रा साख्रि नागिरो नुवाखै साख्रिया बोराया बेसेबां खस्थ' बेसारा ओमफ्राय आंहा नुवाखै बेसे मोजां जिरायनानै ओंखाम जानानै लोंनानै गय जानानै थांहाबावो नङा लोगोफोर र'कसो मावनांगौ साख्रिखौ बिजनेसा नों गोसो बायदि नों मालाबा थैनाय मालाबा थांनाय थायो ओमफ्राय नों साख्रिया साख्रि नों मावबाबो मावाबाबो मालाय मास गैले बेथनखा आजिखालिथ' मावाबाबो नङा माने मावथारनांगौ दाना टाइमलि डिउटियाव थांनांगौ आगोलनि बायदि नंला दाना एकदम बिराद स्ट्रिक्ट जाबाय दानि सरकारा माथो होनबावनो गाव गावबागाव डिउटि लोगोफोर आङो दखानाव फैनानै सेसखौ बोरला फांखायाव होजोब्बाय लोगोफोर मानो होननानै बुंबा अखा हाबाथाय जेन'बा अखा गोलैयाबाबो ओरैनो फावसिथा नाङो बेखायनो आं बोलानानै एकदम
माबायावनो फोरानलाबायना दोनबाय आयौ मा जाखो माबा सौग्रावखो ना माखो होलाजोब्बाय आं बेखौबो ओरै हागौमानि आलदा आलदा दोनला लाजोब्बाय जारलाथारलाय लोगोफोर दखान होबाबो असान्थिसो नै मुसि जानो गिनांगौ जिफोरखौ कास्टमार गैयाबाबो हनै फैनानै जिफोरखौ आराम बोला बोला खालामफैबाय आङो ओमफ्राय सेस बिसोरखौ गासिबो साइज खालामनानै दोनासै आवलाय आवलाय फोरानजोब्बाय फोरान आरो सोजोब्बाय अन्थाव बाथावसो जिफोरानो उन्दुनो सुखुलाया मोनायाव आयु लोमबायदां नंलायलाङो जेबो नङा बिसोरनिखौ टेनसन लानाङा बिस्रा मुसिनोबो रोङा मानोबो रोङा जेबो टेनसन लानाङा बिसोरखौ नै आंना दिनै जि बुरजा कास्टमार फैदों जि कास्टमार फैखादों आंनाव दख'नाखौ खमाया खम लांगासिनो आरो आंखौ खमाया होनबावबाय Này video này. Ai chào đây. Ai nấu này làm fugat. Mi thay giàn đã đi ra rồi vậy sao là? Ayo lah setak mulai deh. Ang ni aja ayong deh. Hello guys, nol aja. Oke, ayong sona ang ni. नै मोनाबाबो मादै जासुलिया थाइजौखौ बिसिबां जानाय जानोसै नै खाददासेखा जाजोबनो हाया नायनोसै खयथा जानो हायो मादैया बिसिबां जानो हायो बिसिबां जानो हायो नायगोन दे बे बारा गोमोन नङाहाय किल' आङो लेबनायखौ मोजां मोना बिदि अरनानै जानायखौसो मोजां मोनो आराम खुगाजों गोदो खान्थै खामलायलायनाय जायोमोन ना उन्दैयाव फुङाव अखा हानायाव सिजोबलायनाय थिंग्रिं जालायथारोमोन जोङो लोगोफोर थाइजौ गोमोनखौ जानांगौ देहानि थाखाय मोजां मानि थाखाय मोजां आं बेखौ मिथिया मोजां आरो जानांगौ आंथ' ओंखाम जाखानाय नंखाला दा मोना बारा बुरजा जानो हानाय नङादां साइसआव मास गोथाव गोदैथार लोगोफोर गोदै थाइजौ जादों नै हारसिंनो कम्पिटिसन रावखौबो मोना नालाय रावबो जाया थाइजौ फिथाइखौबो आंबो जायो मा होनबावनोसै
लोगोफोर जानो हाला आं जानायाव बारा बादि नांहाया हाला आं थाइब्रै जाबाय थाइब्रै आरो बेनिफ्राय हाला गाबोन गाबोनबो जागोन समनि जागोन समफोर जागोन लोगोफोर